haina hai SDM aro sopaija borongni thani returning officer ni thani se miya khoro ebong जों जे जागा पोलिंगो सिनी कर्मी रक बुजागै तकजागै इभेन सिनी पोलिंग एजेंट न पर्यन्त बरक कारिरै खजा जे अर पोलिंग एजेंट मा तंगिया अमो हाइ जागा सिनी बर रकबो विभिन्न जागा थांथानियो लामा कासुगै बरंनो नगो फिरग्रो हो रहमानि परे बरक निजेनो निजे सापा बुद्रवै तिनी अमो हाइ गोबांमा जागा बरक खलाइहा विशेष क्लाइ 27-10 पूर्व महरिपुर बुरातलिनी केन्द्रगो न पूरा फुल ब्रक निजेनो निजे रलाइहा अनि जों आंबो थांमालिया कारण आं जे जागा थांनि नाय तंमानि जागा रास्तानि जोंनो गारि गुरा टंनानै नायै जोंनो फिरग्रो हरो ओंखाय आं तिनिया SDPO नो फोन खायखा गोबांमा तिनि पुलिस प्रशासन नो फोन खायमानि परेबो ब्रनि कुनु रेसपन्स गरै तिनिया अ जागा रगो हायना हाय आं तारपरेबो गोबांमा जागा तिनि बेरायनाय मानि जिनि सिम्बल रगो काली हुतुरै अमहाय आं तिनि अमहाय सोशल मीडिया बो एर आगेबो एकटा भिडियो नुखाना आनि आं डाइरेक्ट प्रिसाइडिंग अफिसार बाय बकक सालायखा सालायमानि प्रिसाइडिंग अफिसार से उल्टा आंबाय ताहनाय खराब व्यवहार खायो आइन बागै आं तिनि नरं सोशल मीडिया बिसिंति आं साना मुसंगो जे जाते जे जागा गो अमहाय उमजाक आं अ जागा गो जाते जोंनो रिपोर्ट रनानि बागै एवं सारा त्रिपुरा बासि नुखथं जे गणतंत्र अमैबो जों गणतंत्रनि अधिकार करेंमानि बाय जों तिनियो साबनि बाहायखे तिनि पुलिस रंनि पर्यन्त जों साहाय्य मायाउं तिनियो रिटर्निंग अफिसारनि थेके बाहायखे साहाय्य मायाउं जों अब जनसाधारण तिनियो अकगनि जवाब सानो एवं जों तिनि विशेष क्लाइ 27-10 अमलाय मास नांनायसिनि जाते अजागो रिपोलिंग मास मा उंनाय कारण अजागो कोनो बरकनि तिनि कोनो विरोधी पार्टी हन्दी तिनि विभिन्न पार्टी हन्दी इभेन तिनि IPFT हन्दी तिनि रुलिंग तंफानसे बरक अमहाय जागा बरनि एजेंट रैमियाको तिनि एकटा निदल साधारण एकटा निदलङै बरक बरनि थेके पावर मान अब तिनि गभर्नमेंट नाइथो कारण तिनि निदल हिसाबे बसामानिसे बरक फुल पावर मानो तिनि पुलिस प्रशासन थेके सब किछु पावर मानै दं ओंखाय जों एकटा पलिटिकल पार्टी ओङै तिनि त्रिपुरा TSP ओङै जों तिनि कुनु पलिटिकल पार्टी ओङै एकटा जों पुलिस प्रशासन थेके अमहाय जों सुजुग सुबिदा माया हाइपनो एकटा निदल पार्टी ओङै तिनि अजागो असुक सुजुग सुबिदा मानै दं बरक से तिनि रेगिंग खाइ दं मानो अब सब बरंनो असुक तुको फुल पावर र अब सिनि जनतानि बरक तिनि गणतन्त्र देवता ब्रह्म थानि क्वेश्चन अब खाइ दङ जे अब नरकनि बिसिंति आं सानै मुसुङो जाते जेसे खलाइफानो जोंनो जाते इ जागागो तिनि रिपोलिंग मा खाइरना SDM नो जों रोमानि परे बरक कुनु साया जोंनो न आरेक्टु परे जोंनो रिपोर्ट रखना हिनि साव ताबो पर्यन्त जों रिपोर्ट माया जों जतखन रिपोर्ट माया जों ततखन इरनि थांगिया दरकार ना हलाय जों सिनि बरक कर्मी तबो जों इरा आसबनाय जों इरा आसबै जों आन्दोलन खालायनाय ते 28 निबो दङ 28 निबो गोबांमा जागा अमहाय रेगिं खालायजागो तिनि साफा बर जाखा आबो खोनासं